बेनि बेलायावहा आथिखालनि थासारिफोरखौ जोङो इसोरनि आखायाव गथायनो नागिरदों जाहाथे जोंनि गेजेराव खौसेथि अनलायनाय बे थायो आरो बेबायदि जोङो इसोरनि खाथियाव जोङो आरज खालामदों जाहाथे जोंनि गेजेरावहा जेबो दाङाबाजि थाया सरकाराबो जोंनि सायाव जाहाथे जेबो साना आरो जोंबो जों सरकारजों गोरोबना थानो हायो बेनिखायनो जोङो दिनै सोरजिगिरि आफा इसोरनियावहा जोङो आरज खालामनाय बे समखौ लानाय जाबाय दिनै नुनो मोनदों आथिखालनि दानि सरकारा गोबां खृष्टानफोरनि सायाव अयथासार खालामनायखौ नुनो मोनदों सार बेनि बेलायाव मा खावलायनो सानो आथिखालनि बेलायावहा सरकारा खृष्टानफोरनि सायाव अयथासार खालामदों होननानै जों मिथिदोंब्लाबो जों थिग बुंनो हाया जों खावलायोसो बिथांमोना बे जोंनि उदांस्रि भारतआव बे जोंनि आसामाव गासै धोरोमनि मानसि गासै जाथि जों खौसेथि थानांगौ आरो जोंनि गेजेरावहा जेबो दाङाबाजि जानो नाङा आरो दैदेनगिरि बिथांमोना जि रायजो सलायदों सासनगिरि बिथांमोना गासैखौबो मोजाङै खौसेथियै दैदेनलांनो हानाय आरो बयखौबो मेगन थाइसेजों अनलायनायनि गेजेरजों नायनो हानाय बेखौ जोङो बिथांमोननिफ्राय नागिरदों आरो जों खावलायदों जों दिनै रेलि लादोंमोन पिस रेलि नाथाय आथिखालनि हादोरनि जिबायदि दाङाबाजि नुजादों का आन्दलन बिनि बेलायाव जोंनि उदालगुरि जायफोर माने प्रशासनाव दङ बिथांमोना बेखौ दोनथ'नानै नैबिदि दाबसे जायगायावनो आर'ज खालामनायखौ बिथांमोना लानो होनायखाय जों बिदि लानाय फैबाय थानाय जा जिखिनि सोलिबाय थानाय आरो फैबाय थानाय गोबां बिदिनो दाङाबाजि जाबाय थादों दिनै सार नोंथांमोना मा मानि थाखाय आर'ज लाखो आरो मा मानि थाखाय बेबायदिनो गोबां ज' जानानै आर'ज लानायखौ जादों आथिखालनि दाङाबाजिनि थाखाय जोङो बेबायदि जिरायलायनानै जोङो खौसे जानानै आर'ज खालामदों आरो जोंहा ओरैबायदि दङ गोबां डिनोमिनेसन दङ गावबा गाव सभा दङ बे सभाफ्राबो बेबायदिनो आर'ज खालामदों आरो जोङो मण्डलिफ्राबो बिदिनो आर'ज खालामदों जोंहा लामाया बेनो मावनो हाग्रा आरो गासैखौबो जाफुंहोनो हाग्राया जोंनि सोरजिगिरि आफा इसोरासो बेनिखायनो जों बे इसोरनावनो जोङो गासैबो जों आर'ज खालामदों आरो बेनो जोंहा जोंनि राहा लामाया दिनै बुहुमाव थांना थानोब्ला मोनसे बाथ्रा दङ गाव मोजांब्लानो गासैबो मोजां संसारानो मोजां जायो बेखायनो जों जोंनि थिनिफ्राय नैबेनो जोङो इसोरजों सोरजिजानाय सुबुं माहारि आरो इसोरा जोंखौ बे बुहुमावहा मोजां खामानि मावनोसो जोंनो गियान होदों मोजां खामानि मावनानै समाजनि आरो जाथिनि हारिनि बा बे जगतनि बा बे हादोरनि बे खामानिखौ मावनो जोङो बेखौनो खावलायदों जे जों गासैबो सोरजिगिरि आफा इसोरनियाव खौसे जानानै बे इसोरनिफ्राय बोर लानानै जोङो बयबो दिनै जोङो गोरोबलायना थाबासो जोंनि बे बुहुमाव बा बे हादोराव गोजोननाया फैगोन जों दिनैनि बे जथुम्मायावहा जों आसा खालामदोंमोन 4-5 रोजा नाथाय दायो 3 रोजानि खाथियाव फैबाय आरो जोंहा मण्डलि हिसाबै जोङो गासै डिनोमिनेसन बे डिनोमिनेसननिफ्राय आदिबासि सान्थालि नेपालि बर' असमिया गासै लानानै जोंहा जों सानदों 350 मण्डलिफोर दङ गोदोर फिसा बे मण्डलनिफ्राय फोथायारिफ्रा फैनानै बेयाव बाहागो लाफैदों फारिलाइया जोब्बाय बयबो थांनो हासिगोन आमार प्रग्राम इखिते हेखल सबे निज निज घरলৈ যাব পাৰিব আৰু আমাৰ পাৰমিশন 12টা লৈকে আছিল ইয়াৰ কাৰণে সকলোকে অনুৰোধ কৰিছো যাতে সবে নিজ নিজ ঘৰত যায় যা পাৰমিশনা 12 रिंगासिममोन समा जोबनानै फैसिगोन बेनिखायनो जेराव थायालासिनो गावबा गाव गामिनिफ्राय खावलायहरनाय जाबाय हामबायसै
हारसिं जानाङो